এই 4টা দিন যেহেতু মাত্ৰ আমাৰ হাতত আছে, তাৰ কাৰণে মই যুৱতী ইউথ বিলাকক মই আমন্ত্ৰণ কৰিছো, অনুৰোধ কৰিছো, যিমান যুৱতীয়ে এতিয়া অন্তৰেদি হাগ্ৰামা মহিলাৰক ভাল পাইছে, নাঙ্গল পাৰ্টি এই বিপিএফ দলত সোমাবলৈ সাজু হৈ আছে, তেখেতসকলক দেৰি কৰিব নালাগে বুলি মই কৈছো। মানে 7 এপ্ৰিলত আমাৰ লাষ্ট ডেট হ'ব পাৰে। ইয়াৰ পিছত আৰু 4টা বছৰ কোনো যোগদান কাৰ্যসূচী নিশ্চয় নল'ব। তাৰ কাৰণে বিটিচিৰ যিমানখিনি ইউথ, যিমানখিনি যুৱতী আছে, তেখেতসকলক বিপিএফত যোগদান কৰি হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে নেতৃত্ব দিয়া চৰকাৰত থাকিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো। নহ'লে ইমান কাম কৰিব লগা আছে, ইমান মিছন আছে, ইমান কৰিব লগা আমাৰ ইউথৰ কাৰণে কাম আছে। এই কামক সমৰ্থন কৰিবৰ কাৰণে গোটেই যুৱতীক মই যোগদান কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো। কাৰণ নহ'লে 4টা বছৰ আপোনালোকে একো নাপাব, নহয় জানো? একো কাম কৰিব নোৱাৰিব। তাৰ কাৰণে বিপিএফৰ যিমানখিনি যুৱতী আছে, তেখেতসকলৰ লগত লগ লৈ আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিছো। আমাৰ 4টা মাত্ৰ দিন আছে, এই 4টা দিনতে দলে বলে আপোনালোকে যোগদান হওক, কোনো কাকো ভয় কৰিব নালাগে, কাকো ৰখিব নালাগে, বিপিএফ দলত আপোনালোকে যোগদান হোৱাটো মই বিচাৰিছো। এইটো একো ইছ্যু নহয়, একো ইছ্যু নহয়। যোনে মদ বিক্ৰী কৰিছে তেখেতসকলক সংস্থাপন দিব পৰা নাই, তাৰ কাৰণে এইবোৰ হ'বলৈ ধৰিছে। মদ খোৱা আৰু মদ কিনা তেখেতসকলৰ পৃথিৱীত যেতিয়ালৈকে শেষ নহয়, মানুহৰ জীৱন যেতিয়ালৈকে শেষ নহয়, অলপ চলপ কোনোবা মদ খাই ফালে এই কোনোবা পৰি থকা বা ল'ৰা ছোৱালী কি বুলি কয় মদ খাই ফালে এই গাঁৱত ফুৰি থাকে, এইবিলাক দেখা পাব। এইবিলাক শেষ কৰিবৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কি পদক্ষেপ লৈছে আপোনালোকে নিশ্চয় গম পাইছে। এডুকেশ্যন ছেক্টৰত বেকাৰ ইউথ বিলাকক সংস্থাপন দিবৰ কাৰণে আমি 2 লাখ দিব পাৰিছে, এইটো আপোনালোকে নিশ্চয় দেখা পাইছে। এই বেকাৰ এনে থাকাকৈ, বেকাৰ এনে মন খাই থাকাকৈ মানে বিপিএফ লগত যোগদান কৰি কাম কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছো। বেকাৰ থাকিলে মনবিলাক বেয়া হয়, এই মন বেয়া হোৱা অন্তৰবিলাক হাগ্ৰামা মহিলাৰে ভাল কৰিবৰ কাৰণে, যুৱতীক আঁকোৱালি ল'বৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰে এতিয়া আমাক আমন্ত্ৰণ কৰিছে, যেন এই বিটিচিত বেকাৰ মদ খোৱা, লাংচুনীয়া, বেকাৰ, ডাকেত এইবিলাক যেন সম্পূৰ্ণ শেষ হয়, ইয়াৰ কাৰণে বিপিএফ লগত যোগদান হ'ব লাগে। শিক্ষা ব্যৱস্থা বিশেষকৈ বড়ো মাধ্যম যিটো, তাৰ লগতে যুৱকসকলৰ সংস্থাপন সমস্যা বাঢ়ি গৈ আছে। এতিয়া আমাৰ বহুতো স্কুল কলেজবিলাক প্ৰভিঞ্চিয়েলাইজ হোৱা নাছিল, এতিয়া 10টাতকৈ অধিক কলেজ এতিয়া হ'বলৈ গৈ আছে, অলৰেডি আসামত পঠোৱা হ'ল। তাৰ কাৰণে আমি যিটো শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমি বহুত আগবাঢ়িবলৈ ধৰিছো। এতিয়া জাষ্ট 5 মাহ আমাৰ আৰম্ভ হৈছে। আপোনালোকে দেখা পাব এই ইলেকশ্যনৰ পিছত যিমানখিনি মেনিফেষ্টত কাম কৰিবৰ কাৰণে আমি হাতত লৈছে, এই আখৰে আপোনালোকে দেহাটো দেখা পাব। আৰু আপোনালোকে জানে হাগ্ৰামা মহিলাৰে বহুত কম কথা কয়, কিন্তু বহুত কাম বেছি কৰে না, বহুত কাম বেছি কৰে। তাৰ কাৰণে আপোনালোকে নিশ্চয় দেখা পাব। এপছুটো আগত পৰাই যেতিয়া নেকি দীপেন বড়ো ডাঙৰীয়া বা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এপছুক নেতৃত্ব দিছে, এই সময়ৰ পৰাই আজিলৈকে 10-15 বছৰ হ'ল ৰাজনীতিক মিটিং কৰি আজিলৈকে ৰাজনীতিকৰ চব সময় আহিছে। সদায় যেতিয়া নেকি এপছৰ এটা পাৰ্ট, এটা জেনেৰেশ্যন যদি শেষ নহয়, ৰাজনীতি দলক তেখেতসকলে নিয়ে। এতিয়া এটা জেনেৰেশ্যন আহি আছে, তেখেতসকল আহিলে এপছৱে ৰাজনীতিকৰ পৰা কমকৈ আগভাগ ল'ব, কিন্তু বৰ্তমান এপছৱে আমি ৰাজনীতিক আগভাগ লোৱাটো দেখিবলৈ পাইছোঁ। बाक्सा जिल्लानि लाइमोनफोरा इउर भट इउर भइस इउर फिउचार होननानै मोनसे हाबाफारि लादों आरो बिथांमोनहा जोंखौ हांख्रायनानै लेंहरदों। आङो बाक्सा जिल्लानि लाइमोनफोरखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना बिटिसिनि लाइमोनफोरा बिराद सांग्रांथि, फिउचारा मा जागोन बिथांमोनहा बेखौ मोजाङै साननानै
दिनै मुसलपुर ओनसोलनि लाइमोनफोरजों जों मोगा-मोगि सावरायदों आरो बे सावरायनाया बिराद मोजाङै मोनसे फिथाइ थायगोन होननानै आं सानो मानोना दिनै लाइमोनफ्रा बुजिनो नाजादों लाइमोनफ्रा जोंनिफ्राय मिथिनो नाजादों आरो आथिखालाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा खामानि मावनो थांगासिनो दङ बेखौ बिथांमोना मिथिनानै लानो नागिरदों आरो बिथांमोना बिराद इन्ट्रेस्टिं ना मानोना हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि बिटिसि ओनसोलाव जौगानायनि खामानि मावदों 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै बिथांमोना बुजिनो लुबैदों दा ओंखायनो जोङो फैदों आरो बिथांमोनजों सोंथि सोंनाय आरो फिननाय मोनसे इन्टारजेक्सन जादों आरो बे हाबाफारिया बिराद मोजां जादों आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा इयुथफोरखौ बिराद प्रिफारेन्स होदों मानोना इयुथआनो जोंनि youth are the highest resources of our nation मानोना youthफ्रा बयनिबो देरसिन सम्पति जोंनि ओनसोलाव बिराद सम्पति दं नाथाय बयनिबो देरसिन सम्पतिया जाहैबाय youthफोरा मोजां जायोब्लानो जोंनि ओनसोला मोजां जागोन youthआ मोजां जायोब्लानो जोंनि देशा मोजां जागोन आरो बे youthफ्रा दिनै मिथिनो लुबैदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा खामानि मावनो थांगासिनो दं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मा होनो बिटिसिआव CIT लाइमोनफोरनि थाखाय गायसनदों हाग्रामा महिलारि सारा बड'लेण्ड इउनिभारसिटि बानायदों हाग्रामा महिलारि सारा मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव मेडिकेल कलेज गायसननो थांगासिनो दङ मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बड'लेण्ड इउनिभारसिटि केम्पास जेरै बाक्सायाव जागोन चिराङाव जागोन उदालगुरियाव जागोन आरो मा होनो तामुलपुरावबो जागोन आरो बरमायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननो थाखाय जोंनि BPFआ इलेक्शन इस्ताहारावबो अलरेडि होखादों ओंखायनो youthखौ लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिराद सिन्था खालामो आरो youthफोरनि फिउचारखौ लानानै बिराद सानो बिनि थाखायनोथ' मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा गभर्नमेन्ट दाखांनायनि दान मोनसेनि उनावनो CSB बर्ड दादों आरो CSB बर्डफोरखौ डिपार्टमेन्टेल अफिसारफोरजों सावरायनानै बिसिबां बिटिसिआव पस्ट खालि दङ थाबैनो पस्टआव मा होनो साख्रि थिसननो थाखाय CSBफोरखौ निर्देश होदों दा ओंखायनो CSBफोरा मिटिं खालामनानै मिन्थिबाय जे बिटिसि ओनसोलाव गुबुन डिपार्टमेन्टआव प्राय 10,000निबो बांसिन पस्ट खालि जानानै दङ आरो टेट पास जानानै थानाय फोरोंगिरिफोरखौ थाब एपइन्टमेन्ट होनो थांगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआव 3rd ग्रेड 4th ग्रेडआव साख्रि थिसननो थांगासिनो दङ आरो माखासे थाबावनाय जाय SIU मा होनो जाखानाय बेखौबो एपइन्टमेन्ट थाब होनो थांगोन जि SIU जायाखै बेखौ स्टेट गभर्नमेन्टजों सावरायनानै SIU खालामनानै थाबैनो एपइन्टमेन्ट होनाय खामानिखौ मा होनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मावनो नागिरदों आरो बिनि उनाव थांनाय बिटिसि इलेक्सनाव जि 5 गेरेन्टि होनाय 5 गेरेन्टिनि गेजेराव मोनसे गेरेन्टि जे बेखार सेंग्रा सिख्लानो 2 लाख थाखा होनाय जे 5 मासनि गेजेराव सारा बिटिसिआव 5,000 लाइमोनफोरनो जाय बेखार जाय साख्रि बाख्रि मोनाखै 28 बोसोरनिफ्राय बा 45 बोसोरनि गेजेराव बिथांमोननो 2 लाख इतिमध्ये मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा होखांबाय आरो जि बे चेक होनाय हाबाफारियाव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाहाय आलासि दंमोन आरो बे समावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों MLA इलेक्शननि उनावनो आरो बिटिसिआव 300 कोटि हरगोन आरो बे 300 कोटिखौ बिटिसि ओनसोलनि लाइमोनफोर जाय साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोननो 2 लाख थाखा राननानै होफिननाय जागोन मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा ओंखायनो बिटिसिनि लाइमोन जाय साख्रिनि थाखाय जुजिगासिनो दङ बिसोरनि थाखायबो मोजां खबर आरो जायफोरबो साख्रि मावनो गोसो गैया बेकार बिथांमोनहाबो आरोबाव 15,000 सेन्ट्रेला माने स्टेटआ फैसा हरनाय आरो जोंनि 5,000 20,000 लाइमोनफ्रा बेकार 20,000 लाइमोनफ्रा आरो 2 लाख थाखा मोननो थांगासिनो दङ बिटिसि सरकारनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिफ्राय ओंखायनो लोब बिटिसिनि इयुथफ्रा लाइमोनफ्रा दिनै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोजां मोनो BPFखौ मोजां मोनो ओंखायनो BPFनि मिटिंफ्राव बिथांमोना बाहागो लाफैदों दिनै बाक्सा जिल्लानि 42 नाम्बार LACनि सिङाव थानाय दोलबारि जायगायाव जोंनि बाक्सा जिल्ला इउथ BPF आरो BSU डिस्ट्रिक्ट कमिटिया बाहाय मोनसे सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै मोनसे मिटिं लादों जयै सावरायनाय बिसायख'थिनि सोमोन्दै सावरायनाय आरो जोङो नुदों जे जोंनि BTC ओनसोलाव गासिबो भाषा धर्म जाथिनि मानसिफ्रा दिनै BPF दोलोखौ बयबो हेफाजाब होनो BPF दोलोखौ देरहाहोनो थाखाय जानजि खाफ्रानानै दङ आरो लैहोर मोनफ्रोमबो BPFनि मिटिङाव जों इउथ BSU टिम खालामनानै जेराव
मिटिं खालामदों बा हाग्रामा सारा बा BPF दोलोनि नेताफ्रा जेराव थांदों बावहायनो अजस्र मानसि बयबो लैहोर लैहोर फैयो दा नैबेहायबो जोङो दिनै सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानै मोनसे मिटिं लादों आरो मोनसे मोजां टपिक your voice your right your future बेबायदि मोनसे टपिक होनानै बाहाय दिनै जयै सावरायनाय मोनसे मिटिं लादों जों नुदों BTC ओनसोलनि मोनफ्रोमबो समस्तियाव यांग्सफोर स्टुडेन्टसफोर कलेज लेभेलाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय बा गामि ओनसोलाव थानाय इडुकेटेड आनइडुकेटेड बयबो इयुथ्सफ्रा दिनै BPF नि फारसे जथेस्थ' फोथायनाय फैदों खारन BPF दोलोआ थांनाय BTC इलेक्शननि आगोल जानाखि प्रतिश्रुति होदोंमोन रायजोफोरनो सेंग्रा सिख्लाफोरनो इयुथ्सफोरनो आनएमप्लयमेन्ट समस्या समाधान खालामनायनि थाखाय बेफोरखौ दिनै जोंनि BTC ओनसोलनि इयुथ्सफ्रा स्टुडेन्टसफ्रा बयबो मोजां मोनदों जायनि थाखाय जोंखौ बिभिन्न जायगायाव आलासि हिसाबै लेंहरनानै इयुथ्सफ्रा दिनै मिटिं खालामनो खावलायदों आरो बे लेखा जोंबो बाहाय मिटिं लाफैदों आरो जोङो गिदिंनानै नुदों BTC ओनसोलाव इन्डि हिसाबै जोङो 15टा सिटआव गेलेदों आरो दिनै 15टायाव 15टा देरहानायनि पिक्सारा क्लियार जानानै दं UPPL आ 0 जागोन